खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोनो लाग्रोनाय थाबाय। आं आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। आं गोबाव जाबायमोन इउटुबाव भिडिअ लाबोनो हायिया। माखासे जाहोन आरो प्रब्लेमनि थाखाय आं भिडिअ लाबोनो हायाखैमोन। आं सानबाय गोबावथारबो जाबायमोन दिनै भिडिअ मोनसे जेरैखि जाया ओरैनो एसे नोंथांमोनजोंनो फंनैसो टाइम पास खालामनो होननानै माने भिडिअ बानायनोसै होननानै आं दिनै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ जानांगौ। आं माने भिडिअ लाबि जाहोनाबो गोबांथार दङ। माने आं जेब्ला भिडिअ होयो अब्ला भिउसानो जाया बांसिन। मानि थाखाय जाया आं बेखौ हमनो हाया। ना आंनि बुंनायासो माबाफोर गोरोन्थि जायो ना माबाफोर आं नोंथांमोननो नांगौ बायदि माबाफोर लाबोनो हायाखै। बेखौ अननानै प्लिज नोंथांमोना आंनो खोन्था। आं माबायदि भिडिअ लाबोब्ला नोंथांमोना मोजां मोनगोन। मानोना आं दिनै गावखौनो भिडिअ हगारब्ला मोनसे खोथा सानफ्लाङो आं इउटुब चेनेल खुलिदों। नाथाय आं दिनै चेनेल खुलिनायनि जाहोना मानि थाखाय खुलिखो जे माबा मोनसे भिडिअ एन्टारटेनमेन्ट भिडिअसफोर होब्लाबो बायदिसिना ब्लग्स भिडिअ लाब्लाबो माने भिउसानो इसिबां जाया। मानि थाखाय माने आरो सापर्टखौनो मोना। बिनि थाखाय आं माने गोबां सिन्था खालामो आरोना। नोंथांमोना आंखौ अनसायोब्ला आंखौ सापर्ट खालामबाय थायोब्ला आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ जायफोर गोदानै फैनाय बैसोर बिथांमोना अननानै साबस्क्राइब खालामना होयोब्ला आं जोबोद मोजां मोनगौमोन। मानो होनब्ला नोंथांमोननि सापर्टजों आं गोबां भिडिअ लाबोनो गोसो जायो। नाथाय दा जेरैबायदि नुदों आं आंनि चेनेलाव जेब्ला आं भिडिअ लाबोयो माने जोबोद खम आरोना। माने सापर्ट्सखौ जोबोद खम नुदों। मा खालामब्ला मारै खालामब्ला आं सेटिसफाइ माने नोंथांमोना सेटिसफाइ जागोन बा बोरै भिडिअ लाबोब्ला मा कन्टेन्टखौ लानानै लाबोब्ला नोंथांमोना आंनि बे भिडिअसफोरा भिउस जागोन आं बेखौ सानस्लाबना मोना। माने मा खालामगोन मा खालामा आं बेखौनो सिन्था खालामबाय थायो। आरो बिथिं आं सानो मोनसे खोथा जुदि आंहा भिडिअ हगारनानै जुदि जेबो भिउसानो गैया बा रावबो सापर्टआनो खालामा अब्ला आं भिडिअस हगारबाय थानानै आंहा मा मुलाम्फा दं आं बिदि सानो। जुदि नोंथांमोना सापर्ट होबाय थायोब्ला आं लाबोगोन निस्सय लाबोबाय थागोन। आं बेखौ सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों दाल' नङा। मानो होनबा आंनि चेनेलाव जेरैबायदि आं भिडिअ होयो बेबायदि आरो जेरैबायदि भिउस जानांगौ बेबायदि भिउसा जाया। मानि थाखाय आं दिनै गावखौनो गाव सानस्लाबना मोना। जुदि नोंथांमोना अननानै कमेन्टनि गेजेरजों माबा मोनसे फोरमायोब्ला जे नोंथाङा ओरैबायदि भिडिअस लाबो बेबायदि नङा ओरैबायदि भिडिअस लाबोब्ला नोंथाङा मोजां जागोन बेबायदि कमेन्ट होग्रा बेबायदि माने आंखौ सिगां फारसे दावखोनायाव मदद होग्रा बेबायदि मानसि मोननायमोनब्ला आं जोबोद मोजां मोनगौमोन। मानो होनब्ला दिनै गुबुनाव जेरैबायदि माने कमेन्ट होनानै बुंहरो जेरैबायदि गोजौ फारसे दावखोलांनायाव हेफाजाब होयो बेबायदि थिग आंनि बे भिडिअसफोरावबो बेबायदि माने नेगेटिभ खोथाफोरखौ लाङालासिनो पजिटिभ खोथाथिं लांनानै माने आंखौ जाहाथे मोजां साक्सेस मोनसे जेरैबायदि जानांगौ बेबायदि खालामना होयोमोनब्ला आं जोबोद गोजोनगौमोन। माने आं दा मा बुंगोन नोंथांमोननि सेराव माने दायो आंहा बुंनो जेबो रावानो गैया। माने नोंथांमोना आंनि बुंनायखौसो बुजिया ना माबाफोरसो गोरोन्थि जादों आंहा बेखौसो हमस्लाबनो हाया। माने आं नोंथांमोननि सापर्टखौ जोबोद लुबैयो। नोंथांमोननि हेफाजाब अरायबो लुबैयो। जियानो जा लोगोफोर आं बिसोरखौ बुंबाय थाब्लाबो माने दुखु मोनो गोसो आंनि। मानो होनब्ला नोंथांमोना जेरैबायदि सापर्ट होनांगौ बेबायदिखौ होआ। जेरैबायदि भिउस जानांगौ बेबायदि भिउसखौ मोना आङो। आरो मा बुंबावनो नङा होमबा लोगोफोर।
नोंथांमोनखौथ' बुंनो आंहा जेबो रावानो गैला, मानो होनब्ला नोंथांमोननि आं सापर्टखौ जोबोद खम मोनो। आं सानना लासिगोन जे नोंथांमोना थारैनो आंनि भिडिअसफोरखौ नाया, नोंथांमोना माने आंनि भिडिअसफोरखौ नायनानै मोजां मोना। आं जेरैबायदि एन्टारटेनमेन्ट लाबोनांगौ बेबायदिखौ लाबोनो हाया आंबो मिथिगौ। नाथाय नोंथांमोननि एसेबाबो एसे सापर्ट मोननायमोनब्ला, एसेबाबो माबा मोनसे भिउसखौ एसे मोननायमोनब्ला एसे गोजोनगौमोन जे आंहा माबा मोनसेबाबो बुंनो नोंथांमोननिसिम हागौमोन। दा आं नाथाय मा होननानै बुंबावनो, जेरावखि भिउस गैया, सापर्ट गैया आरो चेनेलाथ' साबस्क्राइबबो जाया, मानो होनबा बेनो बे। नोंथांमोनखौ मा होननानै बुंबावगोन आं? नोंथांमोना थारैनो आंनि बे चेनेलाव गोदानै फैमारदोंब्ला आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै होलांदो। मानोना आं नोंथांमोननि सेराव जेसे हायो एसेबांनो एन्टारटेनमेन्ट भिडिअस बायदि मैया लाबोनो नाजागोन। नोंथांमोना आं जि भिडिअ लाबोयो बेखौनो एसे रंजा खुसियै नायदो, अनसायदो। आं दा जेरैबायदिफोर भिडिअसफोर माबाफोरबाबो लाबोनो हायाखै, मानो होनबा आंहा गोबां प्रब्लेम जानानै दं, न'खरनि प्रब्लेम, बायदि मैया प्रब्लेम। बेखौ आरो प्रब्लेमसफोरखौथ' बुंबाबो बुंस्लाबनो हाया, मा होनना बुंबावनो, नङा होमबा लोगोफोर? थेवब्लाबो सुखु दुखुनि गेजेरजों सोलिलांनो नांदों, थानो नांदों, उफायथ' गैया, नङा होमब्ला? सोरथो नायबावनो जोंखौ, नङा होमबा? जों गावबा गावनो बिनि राहाखौ बानायना लानांगोन। दुखु थाब्लाबो दुखुखौ नोंथां माने सोरनिबा सिगाङाव फोरमायना लाब्लाबोथ' नोंनि दुखुखौ माने फोजोबहोनो हानाय नङा। मानो होनबा दुखुआ नोंनि सायावसो। नों जेब्ला सुखुखौ नों गाव खालामना लानो हाबासो नों सुखुखौ मोनगोन। नों हाजार गुबुना जेसेबां दुखुआव थाब्लाथाय हाजार गुबुनानो बुङा मानो, जेखि जाया बुङा मानो, नोंखौ मिनिहोनो नाजाया मानो, थेवब्लाबो दुखुआ नोंनिफ्राय नों जुदि गावनो गाव गोजान खालामना लानो रोङाब्ला अब्लासिम दुखुआ अरायबो थाबाय थागोन लोगो। मा बुंबावनो लोगोफोर, बेनो। आरो मोनसे खोथाबाव, जायफोर आसाम डाइरेक्ट रिक्वायारमेन्ट एग्जामखौ होदों बिथांमोना आंनि बे ब्लगखौ नायदोंब्ला मोजाङै होदो, मोजाङै आनजादखौ उथ्रिसारगोन होननानै आंबो आसा खालामो। गसाइनाव बोर बिनाय थाबाय। आंबो होनो गोनां दंमोन, नाथाय आं उफाय गैयियाव माखासे प्रब्लेमाव आं एग्जामखौ होनो हायासै। आंहाबो गोबां मिजिं थाबाय एग्जामखौ होनो मोनैयाव, माने एग्जामखौ एसेब्लाबो होनो मोननायमोनब्ला होननानै आं सानदोंमोन। नाथाय मा खालामबावनो, उफाय गैयै बायदि जाना थाहैबाय। माखासे जाहोनाव आं गुबुन जायगायावसो थांनो नांदों। आरो आं सानबायमोन मा, बे ब्लग भिडिअसफोरखौबो इउटुबाव होनाय जिहेतु भिडिअ होबाय थायो बिसोरखौलाय मा होबाय थानो होननानै, मानो होनब्ला सापर्टबो गैया, रावनिबो अनसायनायबो मोना। बिनिखायनो आं दोननो होननानैसो सानदोंमोन। आं आरो दिनै माबा मोनसे सानफ्लांनानै माबा मोनसे खोथा नोंथांमोननि सेराव शेयार खालामलायब्ला एसे दुखु मोननाय गोसोफोरा रेजें मोनबाय बायगोन खोमा होननानै आं नोंथांमोननि सेराव दिनै फैलायबाय। नोंथांमोना अननानै आंखौ अरायबो हेफाजाब होलांबाय थादो। नोंथांमोना आरो जायफोर आसाम डाइरेक्ट रिक्वायारमेन्ट एग्जामखौ होगोन बिथांमोना मोजाङै होना फैदो। नोंथांमोननि एग्जामाथ' गाबोननो। नोंथांमोना आनजादखौ मोजाङै होगोन होननानै आं आसा खालामो। आरो गसाइनि अननायाव बयबो न'खराव मोजाङैनो दं होननानै आं आसा खालामो। आरो मोजाङैनो थानांगौ बयबो, मानो होनब्ला गावबा गावनि माने देहा सोलेरफोरखौ गावबा गाव नायनांगौआ गावबा गावनिनो बिबानखा। आरो न'खरावबो मोजां थानाया गावनिनो। नों गावनो मोजां थायाब्ला बायदि मैया बेराम आजारनिफ्राय साग्लोबजानो हागौ।
बेनिखायनो नोंथांमोना बैसोर बेराम आजारफोरनिफ्राय जाहाथे बारग'यो बा मोजां रैखा मोनो, बेनि थाखाय नोंथांमोना बयबो गावबा गावखौनो फोसाबना लागोन होननानै आं बेखौ आसा थाबाय। मानो होनब्ला दिनै आंहा बुंनांगौथ' बिसोरखौ जेबो खोथा नङामोन, नाथाय मा बुंनो नोंथांमोनखौ गावनि असे बिदा फंबाय बिब' बिनानाव साननानै खोथाफोरखौ शेयार खालामलायबाय। आरो जानांगौ आंनि बुंनायफ्रा माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला बेनि थाखायबो आं निमाहा बियो। नोंथांमोना अननानै प्लिज आं आखाइ खबजबनानै नोंथांमोननि सेराव गोरोन्थि जाबाय बायदोंब्ला बेनि थाखाय निमाहा बियो। आरो अननानै प्लिज आंनि चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। आंखौ अननानै अरायबो सापर्ट होलांबाय थादो। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो अननानै प्लिज। आं दिनै बांद्राय गोलाव खालामला, बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नो सानबाय। नोंथांमोनजों अरायबो बिदिनो लोगो मोनलायबाय थानो मोन्थों होननानै आं आनान गसाइनाव आर'ज गाबनानै दिनैनि थाखाय आं एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।